नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52 बोसोरसालि जुथुम्मा आरो बे बोसोरसालि जुथुम्माया नैबे रौता बड'लेण्ड फोथार बे बड'लेण्ड फोथाराव जागासिनो आरो बे समावनो गोबां रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गोनां EM रन्जित बसुमतारी बिथाङा दङ आरो बिथाङा बे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय बिथाङा मा फोरमायो, मा मेसेज होगोन बे समाव? दिनै थामथि बर' एकर्डनि थामथि बोसोर सेलेब्रेसन डे बे सेलेब्रेसन डेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि बोसोरारि जुथुम्माजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोननाय मोनदों, बेनिख्रुइ गोजोननाय मोनसिनदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि एकर्डनि क्लजफोरखौ मावफुंनायाव गोसो मोदोम जिउ होनानै मावबाय थानायनि थाखाय आरो बिथांमोननि नाजानायावनो दिनै बर' एकर्डनि इम्पर्टेन्ट मोनसे क्लज दफा 3.1 मैया जाफुंनो हाबाय। आरो बेहाय नुनो मोनदों बेहाय नैबे गोबां सोमावसारनानै मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोर बिथांमोननोबो मैया 26 जानुवारियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोसावना होबाय जे बिथांमोननोबो 5 लाख करि दिनैनिफ्राय होजेनबाय। बे समाव जोंनि आखायाव दा 200सानि लिस्टआ सफैखाबाय। बे 200साखौ दिनै 20सा होजेननायनिफ्राय जों जागायबाय। बाखि 2001 साया जोङो फाइनेल जागासिनो दङ। जोंनि आखायाव सफैदोंमोन 3173। बे 3173 मुंख्लंफोरनि गेजेराव जोङो ग्रेजुवेलि होलांबाय थागोन। खेबसेनो होनायाव जोंहा माखासे फाइनेन्सियेल प्रब्लेम दङ, खिन्थु गासैबो दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोङो रेडि। रिहेबिलिटेसननि बेलायाव एनडिबिनि रिहेबिलिटेसना मा मेसेज? रिहेबिलिटेसननि बेलायाव दा हार्डकर केडारफोरनि स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो माखासे बिनिफ्राय सेलेक्ट जाबाय। सिम्पेटाइजारफोरनियाव उनाव फैगोन, बेखौ जोङो धर्ज हखारै नेबाय थानांगोन। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ खावलायबाय। नंगौ, बिथाङानो जादोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे माखासे बिटिआरनि जे 3.1 दफा बायदियै सानजा फारसे सिमा बारायनाय बे बारायनायनि सायाव बिथाङा फोरमायबाय आरो लोगोसेनो बिथाङा आरोबाव बेहाय बिथाङा फोरमायबावदों बे जाय बिथांमोना मुंख्लं जादों मुंख्लं नखरनो बे 5 लाख होनायनिबो बेहाय बिथाङा फोरमायदों। बिथांमोना नुनो मोनदों बेहाय बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दा दसे समनि उनावनो बे हाबाफारिखौ थामहिनबा नैबे अबजार्भ खालामगोन जे थामथि जे बर' गोरोबथा थामहिनबा बर' गोरोबथानि बे बर' गोरोबथानि जे सेलेब्रेसन बे सेलेब्रेसनखौ दसे समनि उनावनो सेलेब्रेसन खालामो। नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय।